Hei, bro. Kibung aku sudah. Sinai mancing mau belahot mau. Mau belahot ke? Nggak bisa ya. Nggak bisa. Kejauhan ni apa? Dari. Kejauhan ni apa? Section media figure kan? Media figure ni orang lelaki dah, orang lelaki berarti. Dia jadi lelaki tu? Mulai apa? Mulai lelaki utar kerja. Mulai lebih bahaya. सर हमें नजर बोलो सर आज यूपी पे इमरजेंसी तुरंत पैक करके आना सर इधर हाँ हाँ ये नाकेदरा जाना रास्ते में है हाँ हाँ वीडियो खराब रहा और बोगजल खराब रहा mau ना बोगा फ्राय बेफोरबायदि जाथाया जाबाय थादों सिगांबो माखासे बिजिएलफोर दङ फाथायहरो लकेल मानसिफ्रा बेखौ ग्राउन्ड रिपर्ट लानो हागोन ओरैहाय माखासे 5 नाम्बार हरैजाय हाग्रा दानगारि हरैजों दाख्लैनिफ्राय जों सेस्था खालामनानै बख'दों बिसोर बेनि उनाव नै दिनैहाय बेबायदि जाथाया जानानै फैबाय जानो नाङामोन माखासे दा गोबां वाइल्ड लाइफखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय मोनसे सार्भिस प्रभाइडार दानो होदों प्रटेक्ट खालामनो थाखाय नाथाय बेबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ मावबाय थायोबा जोंनि दुखु पलिटिकेल हेल्प बेखौ जों सेकेन्ड टाइम मावालासिनो थायोबा मोजां आरो बेनिफ्राय गाबोन बेनि इनकुवारि स्टाम्प माखासे माबाफोरखौ लानो थाखाय जों माखासे रेन्ज अफिसारजों सावरायगोन आरो डिप'जों आं माबा हरदों मिथिजोब्बाय बिसोरबो गुवाहाटियाव दङ सारा दा माखासे रेन्ज अफिसारजोंबो रायलायदों एक्सुवेलि बेयो रेन्ज अफिसारफोरनि रेसपन्सिबिलिटि डिपार्टमेन्टनि रेसपन्सिबिलिटि उइदाउट कनसार्न जुदि बेबायदि खामानि मावनायाव सोरनि मा दं बेखौ इनकुवारि खालामनो थाखाय जोंबो लिरगोन गाबोन मोनसे मेम'रेन्डाम होगोन डिसिनो आरो नांगौ जायोबा जों चिफ मिनिस्टार लिरगोन आरो हप मोनसे स्टेटआव थायो जों बेनो लिरहरगोन जोङो जोंनि अरन एनजिअनिफ्राय जोङो गाबोन जोंनि खामानिखौ मावनाय जागोन बारा जों जानो नाङा जाखिनि जाबाय जोङो हाग्राखौबो नांगौ दा बिनि कनजारभेसन खालामनो थाखाय जोङो माखासे जोंहा अरन एनजिअआ जोङो दाख्लै थांनायावबो वाइल्ड लाइफ डे जों प्रग्रामखौ लादों दा बेबायदिनो जों जाखिनि दङ जोङो माखासे हाखौ निसय नांथारगौ बिथांमोनाबो सार्भिस प्रभाइडार हिसाबै खालामनायखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय बेयाव समर्थन होनांगौ आं बेखौ खावलायो आरो जों एक्सुवेलि जोंनियाव माखासे गोबां दा रिपर्ट ग्राउन्ड रिपर्ट मथे कमप्लिटलि दंफांखौ दाननानै लायो सार्भिस प्रभाइडारनि थांफायो डिपार्टमेन्टनि थांफायो होननानै जों खोनानो मोन्दों आरो हसाके नंगौबो रेन्ज अफिसार आं कनसार्न खालामदों नंगौबो आंनि नलेजाव गैया बे खोथाखौ होनदों आरोखि एक्सुवेलि बिसोरो नलेजाव थानांगौ डिपार्टमेन्टनि थानांगौ स्टाफ थानांगौ डिपार्टमेन्टनि मा कागज पत्र मा रेकर्ड दं बेखौ लायनायाव माबायदि कागज पत्र दं बिसोरनि फर्मेलिटि मोनसे खालामनानै माखासे उइनफुलफोरनि खामानिखौ मावनाय बेफोर मावो खिन्थु दा जों नुनो मोनो जे कमप्लिटलि ग्रिन दा दिनैहाय जोंनि बड'लेण्डआव जोङो जिखिनि बे हाग्राया दंबावो 325 स्कुवेर किल'मिटार जोङो माखासे माबा खालामनानै नायबाय दा गोबांथार जोंनो जिब जुनार एभेलेबेल बाव स्पिसिसफ्रा दा बेवहाय जोङो मोनसे सोलायनाय बा एंगेज खालामनो थाखाय मोजां इनभारमेन्ट लाबोनो थाखाय बा टुरिस्टफोर लाबोनो थाखाय जेखिनि दं बेखौ जोङो होबथानो थाखाय प्रिपारेसन लाबाय थानानै आरो खामानिखौ मावबाय थादों दा बिनि गेजेराव बेबायदि जाफ्लायबाय थायोबा निसय जोंबो अरन एनजिअनिफ्राय जोङो इनिसिएटिभखौ लागोन गाबोन जों डिसिनि मेम'रेन्डामखौ होनाय जागोन बेखौ इनकुवारि खालामनो थाखाय दा डिपार्टमेन्टआ कमप्लिटलि नलेजआ जुदि गैयाबा जों गाबोन डिसिनो होगोन आरो डिसिआ जुदि इनिसिएटिभ लायाबा जोङो डिपार्टमेन्टेलि सिस्टेमजों जों होगोन हेड अफ दा डिपार्टमेन्ट डिसिसना आरो बेवबो जुदि जायाबा जों हबनो स्टेटआव फाथायनाय जागोन बेखिनिया बेथ' आं मिथिनाय बायदिब्ला बे दंफां सिखावफोरनि नङा जे सान्तिपुर एलेका बा खुंग्रिं एलेका बे साइडआव थानाय जे एनजिअ ग्रुप एनजिअ ना मा होनो बे फेरेंगा सरनि दोननाय बिथांमोना जाहैबाय बिदिनो सोरबा पाब्लिकखौ दंफां हाहैनाय मानाय बेफोरबायदि बुंनानैहाय बिसोरो हाग्रानिफ्राय बख'बाय थादों
खिन्थु बेखौ आं दहाय फुङाव खोनानाय लोगो लोगो आं माखासे हाइकामान्डनि मानसिफोरजों एसे खबर लालायनानैहाय आङो होसोलांनाय जादों ओमफ्राय बेजों लोगोसे बिसिनाव आङो फोरमान प्रुफ बिदोंमोन बिथांमोना होनो हायाखै थारमाने आङो जे गोबोरखि बाजाराव थांदोंमोन बे बाजाराव थांनाय लोगो लोगो आङो सासे मानसिखौ आं लोगो मोनहैदों लोगो मोनहैनानै आं सोंदों बिथांमोना जाहैबाय बेबायदिनो मा होनो हन्दा सोनानै लेबार बाहायनानै हा होनानै ओमफ्राय सिखाव हानाय होननानैहाय बिसोरो हाग्रायाव दिखोनानै लानानै फैयो बेबायदि आं अनेक बार एनजिअनि मानसिफ्रा बेबायदि दा खोनानाय बायदिब्ला बेबायदि माबा हाबाफारिया सानबेसे जाबाय थादों आं खोनानायाथ' आङो ओरैनो खुन्थाम खुन्ब्रैखौ आं खोनाबाय थादोंमोन खिन्थु आङो टाइमनि आंखालावहाय आं बे खामानिखौ आं मावनो हायाखै आरोखि ओरैनोथ' जोङो माबा ससियेल वार्कार हिसाबै जों आंबो सासे दङ जेनेबा काजलगाव साब डिभिसनाव आरो आंनि गोजौआव दंबावो सारमोन बिथांमोनाबो दा बाइट होगोन बेथ' बिराद दुखु गोनांथाव जेन'बा हाग्राया जोंनि थाखाय नांगौ आरो गोबां जोङो हाग्राखौ प्रटेक्ट खालामनांगौ नाथाय आंनि फारसेनिफ्राय आं सानो बेबायदिनो गासैबो जेनोखि दंफां मावग्राफोर बिथांमोनखौबो आं खावलायगोन जाहाथे बिथांमोनाबो हाग्रा दाननाय एबा हादान एवनाय बेफोरखौ जाहाथे मावा आं बेखौनो खावलायो आरोखि आंनि थुरुबनिफ्राय दंफां जब्द खालामनो हादों बेनि गेजेराव माबायदि सिगारि जब्द खालामनो ओरैनोथ' 8 खानमोन ट्रेक्टरा खिन्थु माखासे मानसिफ्रा आं जब्द खालामनायाव आंजोंहाय माखासे गार्ड गैयि हिसाबै आं लाखिजोबनो हायाखै खिन्थु माखासे मबाइलनि गेजेरजों जोङो भिडिअ खालामनानै लानाय दङ नोंथांमोननो बेखौ होनाय जागोन बिथांमोना गोबांथार बेबायदिनो जोंखौ दम होदों बेबायदिनो गाज्रि भाषाबो बाहायदों आरो बिनि नाख्रां नासि बेफोरबायदि खालामदों बेफोरखौ जोङो होनाय जागोन बिथांमोनखौ सिनायो नामा सोर सिनायो औ बिथांमोना जाहैबाय दाउखि दालां बोराय आलु दामफ्ला निहिमिया बिथांमोननि नामा एनजिअ फरेस्टनि जोंखौ गिनानै आङो होसोबोदोंमोन नाथाय बिथांमोना दुरुंखौ दानस'ला दानस'लि बिसोरो लगे लगे ट्रेक्टरखौ फाथायहरजोब्बाय गावबागाव न'आवहाय आङो बेखौनो आं खावलायनो सानो जाहाथे जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM सार बिथांनियाव आं खावलायो जाहाथे बेफोरबायदि अयनाय खामानिखौ दामावथों जाहाथे सारा गावनि मानसिफोरखौ जेबा गावनि मावथि बिथांमोनखौहाय जाहाथे खावलायो जाहाथे बेबायदि अयनाय हाग्रा दाननानै बेबायदि गाज्रि बेबायदि पाब्लिकनि सिङाव बेफोरबायदि मावनाया मोजां नङा थारमाने आं बेखौ खावलायो आरोखि सरकारनिफ्राय ओमफ्राय दंफांखौ आंबोथ' दंफां मावग्रा नङा एसेबां आंबो बारा मिथिया जोंनो खोनानायाव बिदिनो लालि सेरफां बायदि बायदि दंफांफोर दं होननानै आं मिथिनो मोननाय जादों ओरैनोथ' गैयाब्लाबो थांगोन बेयो मथा मथि 12 लाखसोनि थांगोन गासै औ जोङो बेवहाय माखासे दंफांफोरखौ नुनो मोन्दों माबा हाब्रु फुनलाबायनाय थारमाने सिखावखौ हमग्राया सिखावनिफ्राय एसे सालुसिन जानांगौ नालाय बेनि थाखायनो बिथांमोना मा खालामो हाग्रायाव हा होनानै हाब्रु फुननानै जाहाथे बेखौ फुराना माल होननानै लाबोनाय बेबायदि सिस्टेमनि बिथांमोना लाबोदों बिथांमोना लेबार सोयो लेबारखौबो आं दहाय गोबोरखि बाजारावहाय लोगो मोननानै आं सावरायनाय जादों लकेलनिनो बिसोरो एनजिअफ्राथ' सान्तिपुर एलेखा कौरे एलेखा बेखिनिनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो साननाय जाहैबाय जेब्लानि दिनैनि जानायनि जाथाय बेखौ आं मोजाङै मिथिगौ जेब्ला आङो बेंटलनिफ्राय मोना न'फारसे दावखोदों अब्ला बै नाकेदारानि खोलाहा बिसोरो 8था 9था ट्रेक्टरखौ लाइन लाबोगासिनो दङमोन दा गोबां पाब्लिकफ्रा बेखौ बेंथेदोंमोन लाखिनो आरो बेंथेनानैहाय माने रेन्जआव खबर हरनानै रेन्जनि मानसिनो हरनो नाजादोंमोन ओमफ्राय बिथांमोना नाजे नुजे खालामनानै माने मानसिखौ बोखेला बोखेलि खालामनानै दाब्रायबोनानैहाय दा बेवहाय लखबनानै ट्रेक्टरखौ फाथायहरदों ओमफ्राय दा बेनि खोथाया बेनोल' माने जोंनि अदालगुरि कुसुं दैसा साम' दैसा बे जायगानि मानसिफोरखौ बदनाम खालामगासिनो दङ माने दंफां सिखावनानै दा नोंथांमोना नुनो मोन्दों बबेबा लामायाव दिनैसिमाव टाटा मबाइल गारि हमनो मोननाय जेबो गैया गोबां दंफां मावग्राफ्रा 2-3 माससो जाबाय सिगां मावोमोन बेखौ आं बुंनो हायो मानसिफ्रा मावदोंमोन सिगांफोर खिन्थु दा टटेलि बन्द ओमफ्राय दा जोंनियाव गोबांथार प्रुफ दङ माने बिथांमोना दाखालि जेब्ला दादगारि बिसोरो फार्स्ट टाइम दादगारियाव लाबोदों मालखौहाय दादगारियाव बिथांमोना गावसोरनो हायो बिसोरो हन्दा सोयो पाब्लिकफोरखौ हन्दा सोनानै हा होबाय जेब्लानाखि दंफाङा लड जाबाय ट्रेक्टर 6था 7थानि जाबाय अब्ला बिथांमोना गावसोरनो हाग्रायाव थफ्ला बानानै थांनानै माने नुहैनाय बायदि खालामबाय दंफाङा दै गोबाङै दङ ट्रेक्टर लानानै गावसोरनो सिज खालामना लाबोफ्लाबाय ओमफ्राय जेब्लानाखि बिसोरनि माला लड जाबाय लड जायोब्ला बिसोर गावसोर फानो आं बै समाव ECF सार आंनि नामखौ बुंब्लानो बियो मिथिगोन नोंथांमोना सोङोब्ला ECF सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन ओमफ्राय बिथाङाबो दुखु फोरमायहरदों माने बिदि बोरै जाखो सार जोंनि एलेकानि मानसिफ्रा बदनाम मोनजोबसिगोन नामा जोंनि एलेकानि मानसिया रावबो दंफां मावाखै खिन्थु NGOफ्रा दिनै दंफां हानानै गावसोरनो ट्रेक्टरजों लाबोयो
मा प्रुफ दङ मा अर्डार दं बिसोरनावहाय हाग्रा गेजेरनिफ्रायदि बिसोरो ट्रेक्टराव माल जाबनानै लायनो मोनो खिन्थु अरिजिनेल फरेस्टआ मानो लाया NGOआ मानो हाना लायो नैबेखौ आं सोमोनांदों आरोखि ओमफ्राय जेब्लानाखि आङो दाखालिबो आङो जेब्लानाखि बिसोरो आंनि फंबायनिमोन लाइमुथिनि ट्रेक्टर हमबाय ओमफ्राय बिसोरो 50,000नि हराव हगारफिननो होननानै कन्टेक्टखौ रेकर्डखौ आङो रेन्जआव आं जासिहरदोंमोन ओमफ्राय बिसोरथ' आंखौ बिराद फोथायो नालाय सिगांनिफ्राय आं मदद होबोदों नांलाया दे रेकर्डखौ लगे लगे बिसोरो माबानिफ्राय ट्रेक्टरखौ सेना लांफिननो हगार होआखिसै आरोखि आङो नङाब्ला बिसोरो जबान जाजोब्बायमोन हरनोहाय ओमफ्राय दिनैनिखौबो गोबोर एरियायावहाय बिसोर बिराद गोथौ हाग्रायाव बिसोरो माने सासे मानसिखौ माने हाहोबाय जेब्ला बियो गोबाङै हानो हाबाय होनबाय नै दिनैहाय उथायलायबाय आरोखि बेबायदि दिनैल' नङा गोबाव समनिफ्रायनो बिदिनो माने दंफांखौ हादों आरो फानदों आङो दाखालि जेब्ला EM सारनाव थांदोंमोन माखासे खोथाखौ आं EM सारनोबो खोन्थाबोखादों ओमफ्राय सारा बुंदोंमोन जाहैबाय वाइल्ड लाइफ केस होनानै आं बिसोरखौ बिदि बदमाइस मावनो थिखो होदोंमोन खिन्थु दा बे खामानि सोलियाखै दा जेब्लानाखि रेन्जआव जों खबर हरदों रेन्जनि मानसिफ्रा होनो जाहैबाय जोंनि आयेनजों खारनो नागिरनाया सोलिले NGOनि दादागिरियासो सोलिसै जों खोथा फंसे होनो लाफंबाय बिसोरो गाबोनो EM खोन्थानानै नोंखौ गाबोनो जों ट्रेन्सफार खालामनो हायो होननानै उल्था फरेस्टखौसो दम होयो दा फरेस्टआ गंसेबो दंफां हमनो मोनाखै लामायाव साइकेल गंसेबो हमनो मोनाखै खिन्थु बिसोरो गावसोरनो साइकेला दिनै हमदोंब्ला दा मोनायावनो बिसोरो लिंहरनानै 1500नि साइकेला फानबाय गाबोनो नोंसोर नारहैफिनदो होनना थिनहरबाय बे मोनसे इनकाम ओमफ्राय बिसोरो बाथाम हमनो मोनो गाबोनो सरखारनि न'नि दों होननानै दाखालिबो ट्रेक्टर गंसे बिसोरो फानहरबाय बेखौबो आं लगे लगे खोन्थाहरदों आरो रेकर्डना दङ जाय मानसिया बाइकजों सिगां मोखां खाथेना सालायदों बेखौ सासे सावथाल आदिबासि मानसिया भिडिअ खालामना आंनो हरदों नै लांलायबाय दादा रेन्जनिफ्राय बख'नानै माने खिथाहरबाय होमब्ला बिदि एफाग्राब फाव दङब्ला मा अर्डारै माबोरै फाननो आं रेन्जारनाव सोंहरनोब्ला फरेस्टनाव सोंहरनोब्ला बिसोर आन्दायहरनो अर्डार बिसोरनाव बिदों मा अर्डारै बिसोर फाननो हादों दा रेन्जाराबो बिसोरनि थाखाय बिसोरनि उपद्रब बिसोरनि दादानि थाखायनो रेन्जाराबो फावसायनांगौ गोनां जादों दा बिसोरो रेन्जारनोबो खबर हरना दिनैनिखौबो बिसोरो जेबो मिथिया मानो होनोब्ला बिसोर लायो गारख्लायखांब्लासो खबर मोनो मानो होनोब्ला बिसोरो बेखौहाय डिसेम्बराव लड खालामगोन बेखौ फानगोन बिसोरो बिदि फानै फानबाय थायो आरो मोनसे बै समाव मैखुन खाग्रा दादगारिनि आंनि बिगुमै दं दादगारियाव मैखुन खानो थांबाय हाग्रायाव माने बिसोरो ज' फैसा बुजायलायगासिनो दं आरोखि दंफांखौ हाहोनानैहाय ओमफ्राय बेखौबो लाबोबाय ओमफ्राय बे मैखुन खाग्राखौ आं नुदों डाइरेक्ट ओरैहाय बेंटलाव थाग्रा NGOफोरनो खिथाहैदों नामखौ गोसोआयोब्ला आं बुंनो हायो आरोखि बे NGOफ्रा मिथिगौ मा रोखोम बिसोर खामानि मावदों आरो बिसोर अलरेडि बिसोरनि खामानिखौ बिसोर मिथियोमोन आरो गोबोराव थाग्रा NGOफ्राबो बिसोरनि मावनायखौहाय मिथिगौ आरोखि दहायबो गोबां कन्टेक्ट फैदों ओमफ्राय जों मिथिदों नङाब्ला जों बेंटलाव दङमोन बोरै 6टा 7टा हाग्रानिफ्राय लाबोदों जों मिथियाना बिसोरनि खामानि मावनायखौहाय बिदि आरोखि बेखौ सलुसन खालामनो थाखाय नोंथाङा सरकारखौ माबायदि इनिसिएटिभ लागोन आङो बेखौल' खावलायदों फेरेंगा सारखौहाय जिनुखि माने सारा मानसिखौ दोनबाय हाग्रा रैखाथिनि थाखाय जोङो एकदमबारे गोसो होनानैहाय हाग्राखौ रैखाथि खालामनांगोन दालालिनि थाखाय नङा थाखा आरजिनायनि थाखाय नङा नंगौना नङा दा दंफाङाखौ जेन'बा पाब्लिकआ फाननो मोना NGOआसो फाननो मोनाब्ला बोरै जालायखो बियो दा जों बिराद खस्थ' अदालगुरिया नों साथारि गुरसे हायनांगौला होसोजायोब्ला बा NGOआ अपेन हानानै गलाय लाबोनो हायोब्ला गलाय ट्रेक्टर लाबोना फाननो मोनोब्ला बेखौ रायजो राजाफ्रासो बिजिरसिगोन खिन्थु दा आं सारखौ खावलायदों फेरेंगा सारखौहाय सारनि सायाव पाब्लिकफ्रा गोबां दुखु मोननाय फैगोन बिदिब्ला माने NGOआ मावबाय दस्रा ओमफ्राय बिसिनि हेड हिसाबै सारखौसो बिराद दुखु मोनगोन आरोखि गोबां मानसिफ्रा होनो माने मा रोखोम जाखो सारा जेनेबा एसे एनै सामलायनो हादोंना हायाखै खिन्थु बिसोरनि बदमाइस मावनायखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ बेखौ सारा स्ट्रिक्टयै दायथ' लानानैहाय बिसोरखौ सामलायनांगोन नङाब्ला बेबायदि थांबाय थागोन आरोखि बिसोरो बिराद गोरों माने जेब्ला बिसोरो गोदान हास'नायनि गोदान रङा दङ बेखौ हाब्रु फुलबो दा हाब्रु गैया बिसोर अलरेडि जारखिनाव दै लांफाखायो बेखौ लुबाय लगायबाय बिसोरो बेखौ लिरलाबायना लाबोयाखै जाहाथे फुराना सोंदां हानाया साननाय बायदि आरोखि जेनेबा दंफां खाथिखावफोर औ दा नोंथांमोनाबो खबर ला अदालगुरि कुसुम दैसायाव जाथिफोर दंब्ला खबर ला सोर फाग्ला गलाय मावबाय थाखो सोर गारि होनानै बे एफा गाज्रि बोथोराव सोर गावनि मैसो गारिखौ दान होना गारि होनाय रावबो दंफां मावाखै रावबो हाहैयाखै होमब्लाबो ट्रेक्टर सानफ्रोमबो बोरै गलाय बख'बाय थाखो